गोदान प्रजेक्ट बिथांनि Hi friends, बिथांनि new songsफोर फैगासिनो दं. So नेनानै थादो गोख्रैनो मोनगोन. बिथाङा गोबां hard work खालामगासिनो दं. Songsफोरखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोनो थाखाय. So stay tuned guys. दायो dubbing लानायखौ नायदो guys. Wiring खालामनाया जाजोबैखाय एसे खोमसि guys. जेब्ला वायरिं खालामनाया जाजोबगोन अब्ला फुरा स्रां जाजोबगोन नों जादों खोमा आंनि अननाया गैयाब्ला जेबो गैया Hi friends, दिनैनि थाखाय बेखिनियानो निउ सङ्ग्सआ गोख्रैनो फैगासिनो दं नोंथांमोननि गेजेराव स' चेनेलखौ स्टे टिउन खालामबाय था सापर्ट खालामबाय था स' बाय बाय